दिनैनि नैबे बिटिसि इलेक्सन बिनि खाथि सफैनायलाय बयबो दोलोफ्रा जेरैबायदि रायजोफोरनि गेजेराव हाबनानै रायजोफोरनि दुखु सुखु रायजोफोरनि गांनाय उखैनाय बेखौ दिनैहाय प्रचार खालामदों रायजोफोरजों रायज्लायनो सम लादों गामि गामि बेरायदों थिग बेबायदिनो जोंनि इन्डियान नेशनेल कंग्रेसआबो जोंनि बिटिसिआव जोङो गोबां समस्थियाव जोङो हाबगासिनो दङ बेबायदिनो जोङो दिनैनि बे 16 सिमा कन्स्टिटुवेन्सियावहाय जोंनि आगस्टिन नार्जारि बिथांनि लिडिंआव जोङो दिनैहाय नैबे सिमायावहाय नैबे खयराबारि गामि बियो नांगलबाङा जयपुर बे एलेकायावहाय जोङो बाहाय फैनानै जों रायजो राजाफोरजों रायज्लायफैदों आरो निस्सय रायजो राजाफोरजों रायज्लायनानै जों मोनसे खोथाखौ मिथिदों जे रायजो राजाफ्रा बाहाय फोरमायदों जे बिथांमोना 2003 सननिफ्रायनो बिपिएफनो सम होबोबाय जाय बिपिएफनिफ्राय बाहाय गोबाव सम नोङो इएम जाना थांबाय आरो रायजोफोरखौ सेवा खालामनो सम मोनबाय खाबु मोनबाय नाथाय रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदि रायजो राजाफोरनि आसा खालामनाय बायदि जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन न'खरफ्रा डेभेलप जानांगौमोन एरिया डेभेलप जानांगौमोन लामा सामाबो डेभेलप जानांगौमोन कमिउनिकेसनाबो जानांगौमोन बेफोरो जायाखै बे रायजोफोरनि मोनसे गोथौथार दुखु मोननाय बिथांमोना जोंनो फोरमायदों बेजों लोगोसे बिसिडिआरनो बा जायहा दानि इउपिपिएल बिथांमोननो 5 बोसोर सम होदोंमोन नाथाय बिथांमोननि एमसिएलएआबो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै दायो बेखायनो बे निसिमा ओनसोलनि दा कन्स्टिटुवेन्सिनि रायजो राजाफ्रा बा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैहाय बुंदों जे जोङो सिगांनि बिटिसि बा बिएससि एकर्डनि सिगां बे ओनसोला गासैबो कंग्रेसमोन रायजोफ्रा कंग्रेस मुखिमोन कंग्रेसखौ मोजां मोनोमोन बेखायनो बुंदों बिथांमोना जोङो कंग्रेस दोलोखौनो जों बजबना जों लाफैसिगोन आरो दानिफ्राय लानानै गासैबो समावहाय जों कंग्रेसजों थागोन आरो कंग्रेसजोंनो जों समाव होनानै बिथांमोना जोंनि कंग्रेस दोलोआ बेयो मोनसे हाइकमान्ड बेस पार्टि गासैबो थांखि बिथांखिफ्रा हाइकमान्डनिबो फैयो मस्ट रिसेन्ट जोंहा मोनसे मैया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि एक्सटेन्डेड एक्जिकिउटिभ मिटिं जादों बाहाय गोबां बिषय रायज्लायदों बिसेस भाबै स्पेसियेलि आरोबाव मोनसे मिटिं रायज्लायदों जोंनि बिटिसिखौ लानानै बाहाय जोंनि जितेन्द्र सिंह जाय जोंनि आसामनि इनचार्ज आरो को इनचार्ज बिटिबिरा सासे आरो जोंनि आसामनि जि प्रेसिडेन्ट गौरव गगৈ सार बिसोरनि दैदेननायाव मैया बिटिसिनि थाखाय स्पेसियेलि रायज्लायनाय मोनसे डिसकासन जादों बाहाय गोबां बिटिसिनि इलेक्सननि खोथाखौ लानानै डेभेलपमेन्टनि खोथा बाहाय रायज्लायनाय जादों आरो बेयाव रायज्लायनाय मथे जोंनि हाइकमान्डआ गोख्रैनो टिकेटल' नङा केन्डिडेटल' नङा नाथाय बिटिसिआवहाय जोङो मोजां मोनसे एजेन्डाखौ लानानै जोङो रायजो राजानि गेजेराव थांगोन आरो जोंनाव मोजां मेनिफेस्ट'फोर जोङो बानायगोन अलरेडि प्रिपेरेसन जाबाय आरो जोङो बिटिसिखौ कंग्रेस दोलो हिसाबै जों लिडिं खालामनो जोङो मोजां सासे जोंनि लिडार लिडिं फेस बेखौबो जों गोख्रैनो जों फोसावगोन आरो बेजों लोगोसे दा जोंनावहाय अलरेडि 40टा समस्थिनि जोंनाव 40 जननि बारा जोंनाव एप्लिकेन्ट बा एसपायरेन्ट केन्डिडेट लिस्ट जोंनि आखायाव दङ बिथांमोना बेखौ स्टाडि खालामगासिनो दङ आरो जोंनो बिथांमोना खोथा होदों थाबैनो बिथांमोना बे केन्डिडेट लिस्टखौबो जोंनि गेजेराव फोसावगोन नाथाय जोंनि हाइकमान्ड बेस पार्टिया केन्डिडेटनि लिस्टफोरखौहाय इसिबां थाब फोसावनाय जाया बहुद स्टाडि खालामनानै पसिबोल मोनसे सिटआव पसिबोल विनिं केन्डिडेट ना सोरखौ होब्ला साबसिन जागोन बेखौ नायनानैसो जोंनि हाइकमान्डआ टिकेटखौ फोसावनाय जायो बेजों लोगोसे आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैहाय 20 बोसोर बा 17 बोसोर जोङो बे बिटिसि हालामाव जों कंग्रेसआ गोसो होनानै जोङो इलेक्सन गेलेयाखैमोन बेखौ मोनसे आङो रायजो राजाफोरनो खबर होनो सानदों मोनसे मोजां खबर जोंनि इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय दानिफ्राय लानानै जेराव जोङो सिगां बिपिएफनो जोङो हगारना होबाय हाग्रामा महिलारि बिथांनो हगारना होबाय 5 बोसोर आरोबाव गोदान सरकार बिजेपि आरो इउपिपिएल सरकार सालायबाय बाहाय जों नुबाय दिनै बिजेपिआ हाबनानै जोंनि बिटिसि हालामखौ बिथांमोना गावसोरनि गोसोबायदि सालायनानै मोननैबो रिजनेल रडखौ दिनै स्क्रेप खालामनायजों लोगोसे बिटिसि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट जानाय मोनसे एकर्ड आरो बावैसो जानाय बिटिआर एकर्ड मोननैबो एकर्डखौ बिथांमोना दिनै नस्थ' खालामनाय षड़यन्त्रजों दिनैहाय बिटिसिआव बिजेपिआवहाय नागिरदों जों दिनै नुदों
जे बिटिसिनि रावबो रायजो राजाफ्रा बिजेपिनि सायाव सन्तुष्ट गैया आरो बिजेपिखौ आउट खालामनायनि पलिसियावसो दिनै रायजो राजाफ्रा राजनितिक खालामदों बेखायनो जोंनि कंग्रेस दोलोनि टारगेटआबो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे बिजेपिनि दारै जोंनि बिटिसि हालामा बा बिटिआर हालामा दिनै असान्ति जानो हमदों पलिटिकेलि बेखायनो जों बेखौ माबोरै शान्ति लाबोफिननो बिटिआर हालामाव जों कंग्रेस दोलोआ बेखौबो जों फकास खालामगासिनो फैबाय थानाय समाव जोङो कंग्रेस दल हिसाबै जों रायजो राजाफोरजों थागोन आरो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि नांगौ रोखोम बिथांमोननि हास्थायनायखौ जों फकास खालामनानै जों रायजो राजाफोरखौ जों माबोरै